खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि बे चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। दा आङो बे चेनेलाव रायलायगोन बिजनेसनि बारै मा बिजनेस आइडिया फैगोन जोंनाव, जों मा बिजनेस खालामनो हायो दानि जुगाव, जोङो बेनि सोमोन्दै रायलायगोन बे चेनेलाव। आसा खालामो हेफाजाब खालामगोन होनना आंबो दिनैसो फार्स्ट भिडिअ खालामनाय जादों। आङो मालाबाबो केमेरायाव भिडिअ बानायनानै हगारफेरनाय जायामोन। स' आसा खालामो बयबो मोजां मोनगोन होनना आरो भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना। थ' जोङो जागायनोसै। दा दिनैनि बे भिडिअआव आं बारा गोलाव खालामा, मानो होनोबा बियो आंनि फार्स्ट टाइम भिडिअ। स' आङो दिनै इन सर्ट खिन्थागोन आरो जोङो माबोरै सर्ट टाइमावनो माबोरै फैसा खामायनो हायो। आङो मोनसे प्लेटफर्म खिन्थागोन, बे प्लेटफर्मनि नामानो जाहैबाय इन्सटाग्राम। जोङो इन्सटाग्रामजों गोबां फैसा खामायनो हायो। जोङो एसे माखासेल' आइडिया खालामनांगौ, केलकुलेसन खालामनांगौ, होमबानो जोङो इन्सटाग्रामनिफ्राय गोबां रां खामायनो हायो। दा मिथिनोसै जोङो माबोरै खामायगोन इन्सटाग्रामनिफ्राय। इन्सटाग्रामाथ' बयनावबो थायो, नोंनावबो दं जानो हागौ, आंनावबो दङ। दा जोङो बेजों माबोरै फैसा खालामनो हायो एबा फैसा खामायनो हायो, जों बेखौ दिनै मिथिना लागोन बे भिडिअआव। स' लोगोफोर, नोङो जुदि इन्सटाग्रामनिफ्राय फैसा खामायनो लुबैयो, अब्ला नोंनाव माखासे फल'वार्स थानांगौ आरो। नोङो फल'वार्सखौ बुथुमनो रोंनांगोन आरो नोङो एट्रेक्ट खालामनो रोंनांगोन। माखासे फल'वार्सफोरखौ बुथुमनो हानाय केपासिटि खालामनानै लानांगोन। जेनेबा नों माबा मोनसे निश लानांगोन आरो। निश होननानै बुजियोबा माबा मोनसे टपिक, नों बे टपिकनि सायावनो बेखौ भिडिअ बानायबाय थानांगोन। नोङो बे मोनसे टपिकनि सायावनो भिडिअ खालामनानै हगारबाय थानांगोन। नों आलदा टपिक खालामबाय थाबा जानाय नङा आरो। जेनेबा नों दिनै आलदा हगारलायबाय आरो गाबोन आलदा हगारलायबाय, बिदिबा जानाय नङा आरो। मानो होनबा नोंना फल'वार्सआ मिक्स आप जागोन। फल'वार्स मिक्स आप जायोबा नोंना इन्सटाग्रामाव फल'वार्सआनो फैनाय नङा आरो नोंना भिउसआबो फैनाय नङा। जेनेबा नोंनियाव गाननाय जोमनायनिखौ नायदोंबा बै गाबोन बल गेलेग्राफ्रा मोजां मोननाय नङा। ओंखायनो नोङो मोनसेल' निशखौ लानांगौ एबा मोनसे टपिकनि सायावनो भिडिअखौ खालामबाय थानांगौ आरो हगारबाय थानांगौ। आरो कनसिसटेन्ट जानांगौ, जोंना कनसिसटेन्ट गैयाबा जानाय नङा। जेनेबा नों दिनै हगारबाय, आङो सानबासो उनावसो हगारसैलाय, भिडिअआव भिउ फैयैखाय आङो हगारासै, बिदिबा जानाय नङा आरो। नोङो सानफ्रोमबो सानसेयाव जेनेबा मोनसेबाबो भिडिअखौ हगारथारनांगोन, सानसेयाव नङाबाबो साननैयाव एटलिस्ट। बेनो जाबाय जोंना कनसिसटेन्ट। दा जोङो माबोरै खामायनो हायो, जुदि नोंना फल'वार्सआ बुरजा जायो, जेनेबा नोंनाव 5,000 10,000 फल'वार्स फैबाय, होमबा नोंहा बेजोंनो फैसा खामायनो हागोन आरो एसेबाबो। बे जाहैबाय स्टार्टिं नालाय, नोङो स्टार्टिङाव बांद्रायथ' फैसा मोननाय नङा, नाथाय एसेबाबो मोनगोन। दा मारै मोनगोन होनोबा, मोननाया ओरैबायदियाव मोनो, जेनेबा नोङो नोंनि चेनेलावलायनो, नोंनि पेजाव, नोंनि बे इन्सटाग्राम पेजाव नोङो गाननाय जोमनायनि हगारबाय थायो, बा नोङो मोसानायनि हगारो, बा नोङो माबा मोनसे इडिटिंफोरनि हगारो, अब्ला नोंहा बेवहाय स्पन्सार फैगोन आरो ना। गोबां स्पन्सारफोर फैयो इन्सटाग्रामाव। जेनेबा नोंना फल'वार्सआ 5,000 10,000 20,000 बिदि जायोबा स्पन्सार फैयो, आरो स्पन्साराव नोङो गोबां खामायनो हायो। स्पन्सार होनोबा जोंहा बेखौनो बुजिना लादो, जेनेबा माबेबा मोनसे रोखोमनि कम्पानिफोर थायो गिदिरफोर, बिसोरो गावसिनि जेनेबा जिनिसफोरखौ नोंनि एकाउन्टाव हगारनो थिनो आरो। जेनेबा नों रायलायनानै होनांगौ, जेनेबा स्पन्सार खालामनानै एडभार्टाइज बायदि नोङो बेखौ रायलायना होनांगौ आरो नोंनि चेनेलाव। अब्ला बिसोरो नोंखौ सार्च खालामो, गावसिनि बे प्रडाक्टखौ नोंनि चेनेलाव जेनेबा मानसिफोरनि थाखाय बुंनानै होनायनि थाखाय बियो फैसा होयो आरो। दा जोङो बे मोनसे रोखोमै जोङो फैसा खामायनो हायो। आरो बिसोर कम्पानिया फिसा नङा, गिदिर नालाय, नोंना फैसाया बिदिनो 100 200 जानाय नङा आरो खेबसेयावनो। जेनेबा नोंना खनसे भिडिअ हगारनायावनो नोङो सार्च खालामनो हागोन। जुदि नोंना फल'वार्सआ 10,000सो दङबा, नोङो जेनेबा मोनसे हगारोब्ला बिदिनो मिनिमाम 5,000 10,000 बेबायदि सार्च खालामनो हायो आरो नोंना जुदि फल'वार्सआ 1 लाख दङ बा 2 लाख, होमबा नोंना आरो बुरजा जाबावगोन। होमबा जोङो बेबायदि मोनसे इनकाम सर्स खालामना लानो हायो आरो। दा बेखौ जोंनि बांसिन बर'फ्रानो बांद्राय मिथिया। दा बियो जाय आलदा हारिफोर, बिसोरो गोबां खामायगासिनो दं बिदिजोंनो। स' आसा खालामो बर'फ्राबो बेफोरखौ एसे नाजायो। जेनेबा इन्सटाग्रामाव ओरैनो भिडिअ हगारलाबायनानै जेबो लाब गैया। जुदि नोंहा इनकामानो गैयाबा, नोङो ओरैनो टाइमसो लस जाबाय बियो। ओंखायनो जोङो एसे निश बा टपिकखौ जोङो मोजां लानानै इन्सटाग्रामाव भिडिअ हगारनांगौ आरो। जोङो बेजों गोबां रां खामायनो हागोन स्पन्सारनि गेजेरजों। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बांद्राय गोलाव नङा, इन सर्ट आङो इन्सटाग्रामनि टपिक लानानै दिनै रायलायदों बेवहाय। स' आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनदों होनना। जुदि मोजां मोनोब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो। आरो आङो उनावबो बेबायदिनो बिजनेस एबा माबोरै रां खामायनो बिनि बागै रायलायबाय थागोन। स' आसा खालामो मोजां मोनदों होनना। थेंक इउ।